एक्सारसाइज खालामनायानो बिदि जाहैबाय। सोर मोजाङै मावो माथो एक्सारसाइज खालामनायखौनो। आयौ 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 ट्रेनिंखौबा लानानै फैगोन ना फैयाखैथाय बिसोरो? ओरैनो बेकार। ओमफ्राय मा देखायनाय जादों बेयो? गाबगु खुगु एक्सारसाइज खालामनाय। एक्सारसाइज खालामनो होनायावनो एसे ट्रेनिं होनायावनो गाबगु खुगु। मा पुलिस जागोनहाय बिसोरो? मा पुलिस जागोन नोंसोर सानैया? हा? आइ रुफा, दहायनिफ्रायनो बे बस्था मोनसेखौनो थिखोखाङा नोङो? थिखोनानै बैथिं दोनहैनानै 10 बारसो खालामनो थिननाया दाबो खननैल' जादों। आयौ मासे रांखिनि मानसि बियो। आयौ आयौ मानसिसो खोमा, हिनजावानो नङा खोमा बियो। सोर फाग्लियालै फाग्लि बस्थायाव बाला सोनानै होबालाय सोर थिखोबाय थानो हानो दे। औहाय रुफा आंथ' हाथारला नै। आयै आयै खनबेसे मानबाय थानांगौथाय बे दालाङाव? आयौ आयौ गैखाला आंना इनारजियानो खम जाजोब्बाय। आयौ आयौ फुङावबो जेबो जानो होआखै। माबा थालिर थाइसेल' जानो होनानै एफा खस्थ' खालामनो हायो जाहैबाय। अबे बालि गावहा माने सेराव गाखोलायनानै जिरायनानै आरामै दङ। एफा खस्थ' खालामनो हायो जाहैबाय बेरे फुंजानि। आयौ आयौ मैयाबो जा खस्थ' खालामबोबाय। ओइ मा बुदुंबादांहाय मा बुदुंबादां? आंखौसो फुसुर फुसुर होनबावदों नामा मोजांनि थाखाय एक्सारसाइज खालामनायाव? ओमफ्राय रुफा मा फाव बियो? बस्थाखौ मानो हायाव गारलायखो नोङो? हा? थिखोनानै बैथिं दोननो थिननाया मानो हायाव गारदों? हा? ए बाबायबो आरो दानो अलसिया? नोंनि बे अलसियाखौ ना, नोंनि बे जापानिस खानायनि बे थिफौ गं मोननैयाव हमनानै खानायखौनो फुजोबनानैसो थिग खालामगोन आं, मिथिबाय? बस्थाया थिखोनानै मोजाङै लाबोसिन, ओमफ्राय बैथिं ज' दोनहैनानै आरो खनसे लांलाय खनलाय बिदि खालामबाय था नोङो। ओरै खनसे लाबोलाय ओरै खनसे लांलाय खालामबाय था नोङो, मिथिबाय? बेसेबां खस्थ' साख्रिखौनो गारनोसै आङो। बेखौ माथाजों थाबोबाय थायोबा थैलांगोन बायदिसो मोनखाबाय आङो। दिनैनि थाखाय जाथ'सिगोन दे। आरो बैयाव जाग्राखौ लाबो होनानै दोनदां अनलाइन अर्डार खालामजोबनानै। आरो अनलाइननिखौ जानो बायोबा संनानै जा गाव गाव, मिथिबाय? आइदै आइदै दासो सानसे मोनथारबाय आङो। साननैसो मोनदों होनदों आखाइ हनै बोख्लायनो हाला माथो थिखोबाय थानानै। आंनाबोहाय नै मानबायलाबाय थानानै माबा आखाइखौनो माबाफिननो हाला नै बिदिनो जाजोब्बाय। खारियाबा माबा अर्डार खालामनानै दोनदों बेखौनो जानोसै, संला आङो। औहाय दे एफा खस्थ' सोर संबावनो दे। औहाय मानसिफ्रा सानो साख्रिफोरखौ सानसे थायो होननानै एफा सानसे। आयौ आयौ औहाय उफानो सिखारबानो देरसिन' आरो बे माथा फारियाबा मा एक्सारसाइज खालामनो होबावो। थैखासिगोन जों सानैया। आयौ आयौ पुलिस स्टेसनावनो मोजां मोनहाय बालनि। हाय फाग्लि मा जालाबायखो? ना गुरनो थांनाय मानसिया बिदि ड्रेस गाननानै फैयो जाहैबाय। आइ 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 जालाहाय मानसिजों माबा जुथासो गानलायलायनानै फैबावदों। बिदि गाननानै ओमफ्राय बोरै ना गुरनांगौ जाखो नोंलाय? न'आथाय माथो टाउनावसोखा मानसियानो गोदाव सोरावनो। है हा लंपेन्टथ' गानबाय मानो जुथाखौलाय गानबोबावनांगौ जाखो? माबाहाय आब'मोन जोंना फाक्का लामा नङाना, एकदम अन्थाइ गारसोदों। माबा थाबायनोनो हाया आङो, अन्थाइ फिसा ख्रेब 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 मोनथारो नालाय, ओंखायनो जुथा गाननानै फैबाय आङो। दा दै खाथियाव खुहैनोसै आरो खुनानै गुरबानो जानायालाय। ए फाग्लि होन नों। हा जोंलायथो बोरैथो थाबायो, नोंहालाय थाबायनो हालायलायै। ओमफ्राय आब'मोन नोंस्रालाय मानोथो आयै इसिबां गोदान गोदान दख'नाखौ गाननानै फैखो? ना गुरनायावनो हाब्रुसो नांखाजोबगोन माथो। गाननांगौ जायोहाय बिनानाव, माबा जेरावबो दाना ब्लगारफोरल' नुथारो, माबा भिडिअ खालामनायल' नुयो। दा सोरबा जों ना गुरनायखौ भिडिअ खालामला बायबा ओरैनोबा इउटुबावल' हगारो, गासिबो लासिं सिं जाथारगोनहाय। दख'ना फुराना फुराना एखे जिहां जिहां गानफ्लांबाथ' सेसखासैहाय बोरैबा जिबाय बायबा। हा नङाथाय माथो जेरावबो दाना थांनोनो हालाहाय, गामि जा टाउन जा जेरावबो माबा इउटुब ब्लग खालामनायल' नुयो। औ ओमफ्राय हगारथारनोसै बाल बिसोरो। गावस्राथ' जा मोजां मोजां गाननानै हगारसै बिसोरो, ओमफ्राय खाथिफोरना एखे एलियेनफोर बायदि नुजोबबाबो हगारबावनोसै बिसोरो। गावसोरखौल' थाल लाखायो नालाय, ओंखायनो जोंनाबो दा रेडि जाखादों आरो मा दा सोरबा ब्लग खालामफैलाबायोबा। ओमफ्राय नोंखौथ' दहाय नुहुरगासिनो आङो, मा जोब्राब बोगासिनो नोङो? बोरै बोरै मा ना गुरबोलागासिनो? आवसावलाय फाग्लि बोरखेनाय
दाउलाय जिबौ गाखोगोन नंगौना माथो बिदि बोरियाव गुरजायानोथ' जिबौ गाखोयोनो दा गाखोजायाबानो जाबायहाय गाखोनाबा होख्रावनाङाल' नोङो नै दाबो जाया नामाब्रा है आं खेबबाबायलै इसिबां दहायनिफ्रायनो आधा घन्टा जालांबाय 100 बारसो खेबबाय आङो मोननैल' फट'खौनो एफा गोबाव खेबनांगौलै औब्रा खेबनो बाबायलै एफा गोबावखि साबाय थानो हायो खैबारनि एसे खेबबावा मोजाङै 100थानिफ्राय मोनहैनोसो जस खालामगोन दा ओमफ्राय नेटआवलाय आपल'ड खालामनांगौआलाय मोजाङै खेबखायाबालाय बोरै जानांगौ जाखो औ मोजाङै खेबनांगोन ना मोजाङै खेबाबालाय बोरै जानांगौ जाखो आरो जोंहा बेखौ दख'ना फाननांनायनिसो माबानाय खालामनो नागिरदों दा दख'नानि भिउ प्लास मानसिनिबो भिउआ मोजाङै फैनांगोन ना फैजोबबासो मानसिफ्रा जोंनि शपिं माबानिफ्राय साइडनिफ्राय माबा अनलाइन शपिं खालामगोन दा औहाय बिसोरो जेबो बुजिथारा माबा आंबा नै एफा खस्थ'बाबो थुलाव गाखोलायदों ओरैजाय नोंखौलाय सोर थुलाव गाखोनो होदोंब्रा नङा होमबा मला औब्रा सोरबा गाखोनो होदों नुखायाखै आरो नोंसोरो थुलाव गाखोआबा बोरैथो मोनहानांगौ जाखो आं एफा गोजौ नङाना ओमफ्राय आंहा बै गेट फुलनियाव ओरैजाय फुलखौ नुफानायनिसो खेबदों एफा खस्थ' होननानै नुवाखै आं हिल गानलायलायनानै थुलाव गाखोदेरनायनिसो मोनहानायखौ नुवाखै हिल गानाबा मोनहाबावनायसो नङामोन आयौ फुलाबो जि गोजौ गोजौसो बारो बिबारानो बालनि फुलालाय बेकग्राउन्डखौ इदिट खालामजायोब्रा है इदिटआ नेचारेल जायाहाय आरो नोंसोरबो खस्थ' मोनोना इदिट खालामबाय थानो टाइम लस जायो औहाय मा इदिट खालामनायखौ नेचारेल नुथारा नै आंहा इदिट होनायखासो गोसोआव फैदों ओमफ्राय नै बे टुलखौ खिन्थु दानखा नोंसोरो दाखालिनि बायदि जानला मोनला आपल'ड खालामनाङा आरो आंना फट'आ लिक जाबा लासिं सिं जागोनहाय टुलाव गाखोलायनानै फट' लानाया बयबो आंखौ हाइटु कुइन होननानै होहरजोबगोन कमेन्टफ्राव जानाय नङाहाय देलै दे मोजाङै इदिट खालामनानै हरगोन आं दे ओमफ्राय बिउटि जायाखैमोन नोंना फट' खेबनाया ना आरो खेबजाबावनो जाबायमोनहाय ओमफ्राय दाना मारै ओंखारबावनांगौथाय गिबायसो आङो हिल गाननानै दानालाय ओंखायनो उवालावसो गाखोनो थिनखादोंमोनलै आं नोंखौ औब्रा उवालाव गाखोयोब्ला मोजांसिन जायोमोन ना है बालनि आरो नोंसोर उवासो रायखांबावदों आरो एफा गिलिरखौ थिखोबोनो हायाहाय आङो दाना आंखौसो थिखो थिनहर लागोन बियो आयौ आब'मोन नाखौ गुरला आरो नोंसोरो आंखौल' गुरनायखौ नायबाय थानोसै दख'नाखौ फिसिनो बागारदोंमोनहाय जोङो नों गुरगोरदो खोमा नों मोनबाथाय जोंबो नोंखौ नों मोननाय नुबाथाय जोंबो गुरहैदेरनोसै दहाय सिंखावरिसो हनो होननानै फैदोंमोन जोङो एसे अखा हानायाव माबा हनै सेनसो साथेजोबनानै दोनबाय नाखौनो मोनगोन ना मोनासोथाय बे बोराया थांग्रोबाथाय बिनि सेननि नाखौसो लखबनानै लांजोबगोन आं र' उफाय गैला बिदिनो खालामनांसिगोन है फाग्लि हामगौ नामाहाय मालायनि सेननि सानायखौ एफा खस्थ' सादों बे बावनि आलि खोलायलायनानै बै हामा जायो नामाहाय नै आब'मोन आंनाव खिन्थु माबा हाबबाय बायदि मोनबाय आं नै माबा ना बामिसो हाबखोना ना माखोथाय नै लेव मावदों आयौ जानाय नंलाहाय थु जोंहाबो गुरहैनांसिगोन हा नङाथाय माथो बे फाग्लि रुमबाङा मोनजोबथारगोनहाय जाला थ'दो आयाव बाला सिथोबा जिबौसो खारदो जानाय नंला मोनबाय दाना दहाय लामा ना गुरबोग्राया बोरियाव दाना जिबौ गाखोजादों ओंखायनो होनखादोंमोन आङो लामा ना गुरनाङा होननानै औहाय बाला दिनैनिफ्राय बोरियाव ना गुरथारला आङो ओमफ्राय आंनि जेखाखौ लायनानै होदोंना गिबाय आङो नोंनो लायोबा फाग्लि हनै खारलांबाय जिबौआ वैथिं गैलाथ' माखौ इसिबां गिखो है आं थाङा मा दंबावो खोमा आरो मासेबाव बेलेगबाव है आंखौलाय दाथिनखाहाय आं हले थांखाया